दिनै मोनसे जोंनि दुलाराय संकस गुदि बर' थुनलाइ आफादनि सिङाव मोनसे गोबां दुखु गोनां बाथ्रा बे जाहैबाय जोंनि जारागुरि ओनसोलनि सासे गार्जेन एबा जारागुरि हायार सेकेन्डारिनि फाउन्डार प्रिन्सिपाल श्री बजेन्द्र नार्जारि बिथाङा रुंसारि मैयाहाय अथिरा भाबै रुंसारि जाना थांबाय। बिथांनि रुंसारि जानायखौ खबर मोननाय लोगो लोगो जोंनि गासैबो संकस प्राइमारिनि सिङाव थानाय जेसेबां न'खरफोर दङ बे न'खरफ्रा गासैबो दुखु फोरमायदों आरो लोगोसे जोंबो आफादनि जानानै संकस गुदि बर' थुनलाइ आफादनि जानानै गोबां बिथांनिसिम दुखु फोरमायनाय थाबाय। बिथाङा जे मोनफ्रोमबो अर्गानाइजेसन मोनफ्रोमबो आफादफोरजों लोब्बा लाखिनानैहाय समाज दैदेननायावहाय जे आफादफोरखौ बिथाङा सुबुरुन होलांबाय, मोजां सुबुरुन होनायनि गेजेरजों दिनैनि जे जोंनि नैबे ओनसोलनि सुबुं माहारिनि जिउ खांनाय एबा समाज नैबे समाज दानायाव बिथाङा गोबां जोंनो अबदान गालांदों। बेनि थाखाय जोङो बिथांखौ जेब्लायबो बावनो हाया आरो बिथांनि अबथिरा थांनायावहाय जोंहा मोनसे गोबां सुख'नो हायै खहा जाबाय। बे खहायानो जाहैबाय जोंखौ दिनैहाय जोङो सासे गारजेन गैयै बायदि जोंनि गोसोआवहाय जोङो बेखौ फिल खालामदों, मोन्दांथि मोनदों आरो बेखौहाय जोङो उनहालागै बेबायदि सासे मोजां दैदेनगिरि एबा मोजां गावखौ सेक्रिफाइस खालामनाय जायनाखि गोबांथार आसाम गभमेन्टनिफ्राय आसाम आयगनिफ्राय ACS मोननानैब्लाबो बिथाङा बेफोरखौ बाद होनानैहाय गावनि जायगायाव जे फसंथान स्कुल बे स्कुलखौ रायजो राजाखौ अननानैहाय रायजो राजाखौ मोजां मोननानैनो बिथाङा बेफोरबायदि माखासे सुबिदाफोरखौहाय नागारनानैहाय दिनै बे जायगायावहाय भेन्सार हिसाबै खाथिनानैब्लाबो बेसेबा गोबाव खाथिनानैब्लाबो बे स्कुलखौ दिनै लुखांबाय आरो बिथांनि आखाइजों दिनै गोबां सुबुं जोंनि स्टेटल' नङा एबा जोंनि स्टेटल' नङा एबा नेसनेल लेभेलसिम सहैनो हानायसिम जोंहा रेकर्ड दङ। बेनिखायनो बिथांनि जे कन्ट्रिबिउसन जोंनि फारसे जोंनि समाज दानाय सुबुं न'खर दानाय बेहाय बिथांनि अबदानखौ जों बावनो थांनो हाया। दा बे समाव जोबथारनायाव आं बेखौनो बुंगोन जे मानसिया न' डाउट थैनाया मानसिनि थाखाय मोनसे एक्सिडेन्ट नङा, बेयो मोनसे इनएभिटेबल इभेन्ट जाखानांगौ। थेवबो जोंनि गेजेराव जों थालांनाय जेसेबांबो दं बिथांनि न'खरजों लोगोसे न'खरनि साफ्रोमजों लोगोसे एबा जोंनि नैबे संकस गुदि बर' थुनलाइ आफादनि बेंखनाव थानाय जेसेबांबो न'खरजों लोगोसे जोङो बिथांनिसिम बिथांनि जे देहाया बिथांनि जे आत्माया सोरगोआव गोजोनै थानो हायो बेखौनो आङो मिजिंथिबाय आरो न'खराव जाहाथे गोजोन सान्थिया आरोबाव गिदिंनानै फैफिनो बेखिनिखौनो आङो इसोरनाव आर'ज खालामदों। बेखिनिखौनो आं बुंनो जारागुरि गोजौसिन फरायसालिनि थाखाय दिनै जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। मानोना जोंनि फाउन्डार गोरायुं बिथां बजेन्द्र नार्जारि सारा मैया रुंसारि जालांबाय। बे स्कुल गायसननायनिफ्राय लानानै दिनैसिम बिथां बजेन्द्र नार्जारि सारनि जोबोद कन्ट्रिबिउसना जोंनि बे फरायसालिनि दंखायो। बुंनो थाङोबा बिथां नङाबा बे फरायसालिया बेबायदि पजिसनावहाय फैनायनि खुनु स्क'पआनो गैयामोन। दा बेनिखायनो हरखाबै बिथाङा रुंसारि जानायखाय जों जोबोद दुखु मोनदों। जों जारागुरि हायार सेकेन्डारि स्कुलनिफ्राय टिचिं नन टिचिं स्टाफ एबा SMDCनि आफादगिरि लानानै बयबो ओमफ्राय लोगोसे जोंनि फरायसुला फरायसुलिफ्राबो जोबोद दुखु मोननाय जादों। ओमफ्राय जों आसा खालामो बिथांनि जे आइडिय'ल'जि बे आइडिय'ल'जिखौ लानानै जों भबिष्यतावहाय जोङो बे स्कुलखौ बिथाङा जे सिमां नुनानै बे स्कुलखौ गायसंदोंमोन बा स्कुलखौ बानायदोंमोन बेखौ जाहाथे जोङो प्रेक्टिकेलि जों जाहाथे खालामनो हायो बेखौनो जोङो आसा खालामदों। लोगोसे बिथांनि रुंसारिखौ जोङो ओरैबायदि जोङो सानदों जे बिथाङा जे 1974नि एप्रिल दाननि 1 थारिखआव जइन लानानै 2007नि अक्ट'बर दाननि रिटायारमेन्ट मोनदोंब्लाबो बे स्कुलखौ मालाबाबो नागाराखैमोन। बे स्कुलनिफ्राय जेसेबां बे मेट्रिक आनजादनि सेन्टारबो दंखायो, हायार सेकेन्डारि आनजादनि सेन्टारबो दंखायो। बिथाङानो आफादगिरि हिसाबै दिनैसिम सालायदोंमोन।
बे बारावबो बिथांखौनो जोंनि रायजो राजाफ्रा आफादगिरि हिसाबै सायख'नानै लादोंमोन। नाथाय दुखुनि बाथ्रा मैया जोंनिफ्राय बिदाय लानानै थांबाय। जोंबो आसा खालामगोन जाहाथे बिथांनि जे थांखिया दंमोन जाहाथे जों बयबो बिथांनि थांखिखौ जों फुरा खालामनो हायो बेखौनो जों आसा खालामदों। ओमफ्राय लोगोसे बिथाङा जाहाथे आलो गोजोनावहाय जायगा मोनखायो आरो बिथांनि फेमिलिनिसिम जाहाथे बे जे मोनसे गिदिर खहा जाबाय बे खहा जानायखौ फुरा खालामनानै आरोबाव जाहाथे मोजाङै बिथांमोनहाबो सोलिनो हायो बेखौनो जों आसा खालामदों।